গুরুদন বিসি কুলাই গন্দাছড়া শিকারিবাড়ি তে কাথালবাড়ি নক হবই পাইথাগো বাগমারা লালছড়ি বিসি তিনি তাংশাল কাইবা বিসিও থাঙ্গै बेरायनाय बखा 47 आम्बासा कन्स्टिट्युएन्सीनि एमएलए चित्तरंजन देवबर्मा तंगो लगियो पीडब्ल्यूडी एक्जिक्यूटिव इंजिनियर ते जुदा जुदा आदंग्रक असालो पीडब्ल्यूडी नि इंजिनियर रग्न लगियो ति लामा लामा बेरायखा एमएलए चित्तरंजन देवबर्मा पारानि लामा बेलायनो हामिया लामा हामिया रग्न नगुइखा एमएलए चित्तरंजन देवबर्मा लामानि जोंजाल सालब्रुमनो कक्तमानि बिसिंति कासै फयो कामि बिसिं बासांनि आबाहायनो कक्तमा कासै फाइफिरोखा कक्तमानो मानमा लगी लगिनो लामानि हालगनो थांगै बेरायनाय बखा 47 आम्बासा कन्स्टिट्युएन्सीनि एमएलए चित्तरंजन देवबर्मा लगियो त्रिपुरा मथानि गुबुननि जुदा जुदा आदंग्रगनो तैयै मिनि लगियो तंगो प्रदीप रियां राजो रियागनो खबै जोसेफ हालाम ते जुदा जुदा आदंग्रग लामानि जोंजा लंखा जतनि स्लाय कतर जोंजा लामा हामिया अंगमा बाय शाख हामियाबो कलायखाके शाखामनक रगो थांगै माया अंगौ तंकसं लुकुर रोंनक निसिमि चेंगै हाति रगो थांमाया अंगै तंगो तंकसं लुकुर आबुकारै वातेनि जरा वातेनि मल सक पाइखे अ लामातै ताइबो थांग्लायसो ख्लायमाया अंगै थांगो तंकसं लुकुर अ लामानि जोंजालनो याकागनानि बागै लामानो स्नामनानि बागै तै नायनानि बागै पीडब्ल्यूडी नि इंजिनियर रगनो लगियतै लामानो बेरायनाय बखा 47 आम्बासा कन्स्टिट्युएन्सीनि एमएलए चित्तरंजन देवबर्मा विजिट खायजाखा नोंनि गुरुधन yang गन्दाछरा शिकारिबारि काथालबारि ओमफ्राय ताबुक अर दताहिबनो बागमारा लालसरी बख्लायजाखा हो ओमफ्राय उद्देश्य कायसानो जे जोंनि बर'नि पाराव ओमफ्राय लामा करि लामा दङ पिसनि लामा करि अल वेदार रोड ओमफ्राय जों मथा मथि नायखा पहिला फाइसिंगा एक्जिक्यूटिव इंजिनियर दंमोन साखामियानो माथांगा ओमफ्राय कुनु कुनु जागाबो जत बिसि रगनो गावबो बागमाराबो जों नायखा कुनु कुनु जागाबो 1.5 किलोमीटर 2.5 किलोमीटर अब जागाबो जिवाय ओमफ्राय अब प्रायोरिटी बेसिस खायजाकनाय आं रिकमेन्ड खालायनाय गनिखानि एक्जिक्यूटिव इंजिनियर आम्बासा एक्जिक्यूटिव इंजिनियर नि अंडर आम्बासा जायगा पीडब्ल्यूडी ओमफ्राय सिनि बरक जागा मारिनाय किसा जागा पिसनि लामानि बागै 21 फुट 20 থেকে 21 फुट जागा नांगौ कुनु जागा ताव 12 फुट कुनु जागा 15 फुट दं ओमफ्राय लुकुरुंनि थानि जों गयखा गभर्नमेन्टनि जे स्किम दङनि पीडब्ल्यूडी नि थानि जे स्किम दङनि आबरक जत बरक लामा ख्लायरि माननाय आफ्रुनो 21 फुट 20 फुट 21 फुट लामानि केबें मानखाङाखा आमनि स्लाय बांया साङाखै बरक ख्लायमाया नोंसिनि लुकुरक न कयखा आं जे जागा देल थांगो जे जागा याकार जागना नांमानि अल वेदार रूट मानना थाखाय पिच लामा मानना थाखाय बिहे याकार जादो कारण हाय आंगाय बर फ्लाइकलाक लामा करि हिंगाय ताबुक तो लामा करि हिंगाय बिजनेस मैया लामा करि हिंगाय ताहिमनो परिनान बागै थांमैया लामा करि हिंगाय स्कूटर बाइक ताबुक तो जतन थानि न थांबायो गारि फाइमैया थांमैया रुगि तलांमैया नांखाखाय कायसा कैम्प खालायनानै हिंगाय अर सफायमैया अबरक खांखाय ताबुक जे जों अ पारा रकनो बाक्सा बिसिंनो हिंदोंमानि वाइसा लामा थांगांखाय आबोताय बिसिं दंला थाङै मानो वातिफानो थांमानो तामतिफानो थांमानो गोसांमन जरा थांमानो आबो ताय ताहिमनो बेनि जे एक्सेसिबिलिटी थांनाय ओमफ्राय आबो नांगौ ओमफ्राय लामानि लगे नांगौ तुई आबुनि लगे नांगौ ताहिमनो स्वास्थ्य हेल्थ नि रिलेटेड मैटर्स आबुनि लगे नांगौ एजुकेशन जों ताई मुंसा माइया फानो कगनो कक्ता एजुकेशन all weather route connectivity that is okay health
ड्रिंकिं वाटर आवनो जों ताहे मकल कासेमोनो नाले दंगो दाबो जों PWD नो अंगो फ्लाइका आनी ओखैतो दुइटा पार्ट बोले आम्बासा एसेंबली कन्स्टिट्युएन्सी काइसाकाय कमलपुर सब डिविजन क्लायो काइसाकाय टोटली ना आम्बासा क्लाय कमलपुर आम्बासा क्लाय माने हिंकाय निनि कतुसरा जरा आयांगो जामथुं चिमी जामथुं ब्रिज चिमी कतुसरा जरा आरो हिंकाय जों आरोनि जे एक्जिक्युटिव इंजिनियर रत्न नाहारयाखै आरो नुकजाखा गाबर गो फ्लाइजाकनाय एस्टिमेट खालायजाकनाय प्रपोजाल रहरजाकनाय आनि बो रिकमेन्डेशन दंनाय आं खा खालायो ताकलाय जेमन आरो 4-5टा लामानि कक साजाखा अरो 15टा सुक लामा जों रिकमेन्ड खालायनाय जोंनि अथरिटि रुमथानि आं खा खालायो जों अबरनो खालायमाननाय ओंखाय बरबो जग जग खालायनो जोनो जुबायबो दंगो जोंनि कग्र खानावै दंगो तामनेबो बरगो पब्लिक नि बागै सांतां दंगो जों सरकारनिफ्रायनो आसा खालायो आसा सिनॉट फाउंडेशन इंग्लिश मीडियम स्कूल की तरफ से आप सभी को हार्दिक अभिनंदन। आप सभी पेरेंट्स को सूचित किया जाता है कि हर साल की तरह इस साल भी हमारे स्कूल में 2025-2026 का एडमिशन प्रक्रिया 3 फरवरी से शुरू हो चुका है। सिलेक्शन टेस्ट शुरू होगा 15 फरवरी से। रेगुलर क्लासेस शुरू होंगी अगले महीने के 8 तारीख से, दैट इज 8 अप्रैल से। फ्रेश एडमिशन्स लिया जाएगा 18 अप्रैल को और री एडमिशन शुरू होगा 24 अप्रैल को। तो अगर आप भी बहुत ही कम खर्चे में अपने बच्चों का सुनहरा भविष्य बनाना चाहते हैं तो आज ही आइए और ज्वाइन कीजिए सिनॉट फाउंडेशन इंग्लिश मीडियम स्कूल और हम सभी को एक मौका दीजिए एज ए टीचर, ताकि हम भी आपके बच्चों का भविष्य बनाने में एक गुरुत्वपूर्ण योगदान दे सके। तो बहुत ही जल्दी मिलते हैं हमारे स्कूल में। धन्यवाद।